गोदान दिल्लीयाव 15 आरो 16 अक्ट'खौ लानानै बड'लेण्ड महत्सब खुंनो नागिरदों। बेखौ नोंथाङा बिनि सोमोन्दै माबा बुंनो नागिरदों नामा? माबायदि मोनदों एबा दिल्लीयाव खुंनायखौ? गिबियावनो बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दा फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव दिल्लीयाव जोंनि फरायसा आफाद, लोगोसे बर' साहित्य सभा, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा बे मोनब्रैजों जा लोगो नांनानै मोनसे दिल्लीयाव बड'लेण्ड महत्सब खुंनो लादों, बेखौ आं गिबियावनो धेमाजि जिल्लानि जानानै साबायखर बावहरो। आरो आं साबायखर बावनो लुबैबावदों जे जोंनि बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिथांमोननि मावथि हान्जा, बर' साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि मावथि हान्जा, दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि जायफोर मावथि बिथांमोन दं, बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आं बावहरो। दा बेनो दिल्लीयाव जा बे फैगौ नभेम्बर दाननि 15 आरो 16 खालाराव जा मोनसे महत्सब होनदों, जायखौ फोरबो फालिथाय, गेदेर फोरबो फालिथाय बेयाव खुंनो लादों, बे जोंनि बर'नि थाखाय बिराद मोनसे देरगाथाव हाबाफारि होननानै आं सानो। बर' हारिनि थाखाय मा मुलाम्फा जागोन बे फेस्टिभेलनि गेजेरजों, बे महत्सबनि गेजेरजों? बर' हारिनि थाखाय गोबां मुलाम्फा दं। दिनै बे महत्सबनि गेजेरजों बर' हारिया जोंनि गासै कालचारखौ लानानै, राव हारिमुखौ लानानै जों बर'फोरा गावनि गासै नेरसोनखौनो बाहाय गुबुन मानसिफोरनो बुहुमाव गोसारहोनो हानाय मोनसे बे हाबाफारि। बेनिखायनो बे हाबाफारिया मोनसे थांखि दं, जाय थांखिखौ लानानै दिनै बे मोनब्रै आफादजों बे हाबाफारिखौ खुंनो लादों। बियो जोबोद गोग्गाथावना हाबाफारि। दा लोगोसे आं बाख्नायनो लुबैबावदों, जोंनि नैबे हाबाफारियाव भारत सरकारनि मानाव गेदेर मन्त्रि, प्रधानमन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहाव बाहागो लागोन। बे जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा। जों नुदों जे मदि बिथाङा बर'फोरनि फारसे एसेबाबो जे बिथाङा गावनि गोसोनि अननायखौ जे जोंनो होबाय दङ, बे बाथ्राखौ जोङो गेजेर गेजेर जोंनि हाबाफारियाव बाहागो लानायनिफ्रायनो जों बे बाथ्राखौ हमदांनो हायो। बेजों लोगोसे आं साबायखर बावनो लुबैबावो जे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि माननीय हिमन्त बिश्व शर्मा सार, बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दा बेनिखायनो जोंनि रायजोनि बा जोंनि आसाम हादोरनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो आङो साबायखर बावदों। आं साबायखर बावनो लुबैबावो जे जोंनि बड'लेण्डनि एबा बिटिसिनि चिफ गेदेर प्रमद बर' साराबो बाहाय बाहागो लागोन। दा बे बिथांमोनखौ बेनिखायनो आं आंनि फालनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। आं आसा खालामो जे बै हाबाफारिया जाहाथे इसोरनि अननायाव खोब गाजा गोमजायै बे जाफुंनानै थाङो। लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों खावलायनो लुबैबावदों जे हागौब्ला
जोङो दिल्लीनि अनगायैबो बेफोरबायदि हाबाफारिखौ भारतनि गुबुन जायगायावबो जों जुदि खुंनो हायोब्ला बिनिफ्राय आं सानो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंनि बर' हारिखौ जा गेरेमसा हारि दानायनि जि सिमां नुदोंमोन बै खामानिफोराबो एसेबाबो बेरखांगोन बेखौ आं सानो। मुलुग दरबाराव आखौ जों दिनैनिख्रुइ बा दानिख्रुइ जों बांसिन आरो बेखौ जों दिन्थिनो हागोन आं बेखौ सानो। बेनिखायनो जोबोद जोबोद साबायखर थाबाय दिनै नैबे हाबाफारिखौ दिनै बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा, दुलाराय बर' हारिमु आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा बे मोनब्रै आफादजों नांनानै बे फोरबोखौ खुंनायनि थाखाय बिथांमोननिसिम आं धेमाजि जिल्लानि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों।